Hello guys, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। एक्चुअली गोबाव सान जाबायमोन आं भिडिअ होयिया, माने नेटनि प्रब्लेमाव आरो ओमफ्राय एसेबां नेटनि प्रब्लेमबाबो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आं सानो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, बिश्वकर्मा फुजायाव गासैबो मोजाङैनो दं, मोजाङैनो फालिलांबा दं। स' आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा नोंथांमोना नायलांबाय थादो। फुजानि जों दा एसे जगार लागासिनो, नारेंखल खुसेर, ओमफ्राय बियो जोंहानि आनै दै। फाइनालि जोंनि खामानिया जोब्बाय, दा फुजानि जगल। हेमारिखौ बच्चे আমার বাবু গামছা পিন্ধিছে, হয় না বাবু? দৰা হৈছে ধুনু ধুনু। ভালকে কৰা, ভালকে কৰা, ভালকে কৰা। ओरै खामाब्रा इदि खामो नामा सोरबा इयाबा आलि दाननो थांनाय बायदि इदि खामोलाय ओरैनो दोनब्रा। दायो फुजानि जगर खालामगासिनो आबौआ, नायलांबाय थादो नोंथांमोना मा मा खालामलांबाय थायो। बिश्वकर्मा बाबा जोंहानि हेमारिनो मोजां हुवा नायना हर दे। Oh my god! दायो जों गासैबो खुलुमखांजोब्बाय। स' खुलुमखांनायनि उनाव मा मा खालामलांबावो नायलांबाय थादो। साहा फुदुंसै दाना। आं एसे बिजि जाथ'बाय ना, नङाबा नोंखौ आङो क्या करूं? दानो मोनथ'आ नुवाखै नामा आं मा खालामबाय थादो? फाइनालि साया जाबाय, दा साखो मानसिफोरनो हैनोसै, लोंनोसै जोंबो, ओंखामबो उखैबाय एसे। स' गाइस नाय जोंहा हेमारिया माबायदि अखा बोथोर मानि फट' थिखांनो होयो आंखो, जेन केमेरामेन बायना दोनखानाय बायदिनो। अखा बोथोर मानि साला इयाव फट' थिखांनो होयो। Hai, Sundayo. Ma. Ma khabar apa? Hah? Ma khabar? Bueno, ana. Moza na? Moza na ya. Mana ke janang ya lang? Moza no khabar. Moza na kanang kana. Wang sabi ya? Sabi. Sabi ya? Oh dengar. Ini apa ini khabar? Oh, apa ini apa khabar? Apa khabar?
खबर माबायदि मोजां माबायदि मोजां खिन्थु आबौआ सोंदों जानाय लोंनायल' ना थाखा फैसानि बोरै खबरा मोजां दे एसे सों आबौआ आबैखौ माबायदि खबरा दे सोंलाय आबै दे खाथियाव था खाथियाव था दे दे सों Kerja be? Oi. Apa saya? Api saya beli ke api. Kerja. Hei. Ang số là thằng tối giờ là cái tiền này. Deh, dia naik. Tahu aja yang wajib deh. Tahu aja nggak mesti musang bu. Mam, phải nâng video không biết thật đấy. Kalam ang đã thấy pro kalam. जाखां लोंखां एसे बेरायना फैबाय बिश्वकर्मानि ना मा होनो ओरैनो फैबाय खानाय गवालासिनो मोजां खानाया ओरैबाबो सगावबो एसे बेरायना फैबाय आरो माथो खालामबावनो एसे खामानिबो दंमोन हाय दिया सुन हाय दिया हाय हाय हेलो स' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों